All straight. Attention. Start. बिखायाव मोनसे जारिमिन बे जारिमिनखौ जों फोथांनानै लाखिनांगोन। हेलो खुलुमबाय बयखौबो दिनै 14 सेप्टेम्बर NDFB नि मुंख्लं सान बियो एबारनिया 33rd Martyrs Day Observation चिरां एक्स NDFB United Forum बे बिथांमोना दिनै बे मुंख्लं सानखौ जोंनि बे सात बाजारनि थानाय मोननै गोथै हाखर दङ बेयाव NDFB बिथांमोननि मुंख्लं जालांनायनि बेवहाय मोनसे प्रग्राम लादों आरो बिथांमोना दा बेवहाय माखासे दैदेनगिरिफोर फैगोन मिथिनो मोनदों सावरायग्रा साराबो फैगोन आरो माखासे केडारफोर थागोन आरो माखासे रायजो राजाफोर थागोन दा बेखौहाय आसे चिरां डिस्ट्रिक्ट देग्लायनि बे मार्टियार्स डे अबजारभेशनखौ बे बिथांमोना जोंनि गामियाव लादों जोंबो रंजानाय मोनदों। आङो दा प्रग्राम जागोन जायगायाव सफैबाय नै बियो साब बाजारनि खोलाहा बिटिनियाव दा जों प्रग्रामखौ नायलांदोनि। बेवहाय जों दा नुनो मोनबाय गोसोम फिरफिलाखौ उरायहोनाय जायनि ओंथियानो जाहैबाय दुखुखौ फोरमायदों। Attention. Start. Time starts now. बे समाव मुंख्लं जानाय जिउमाफोरनि थाखाय इसोरनियाव आरज गाबनाय। नागारलांबाय नोंसोर हारिनि जोहोलावफोर गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बिखायाव हाजासे गालांनानै गावनि बिमा बिफा बिदा फंबायफोरखौ बिखायाव हाजासे दुखु गालांनानै फिरफिलाखौ उरायहोनायनि मुङाव दोंसे मेथाइ बाय कर्नेलियुस नार्जारि आरो प्रतिमा बसुमतारी। गिबियावनो दिनैनि बे 33 NDFB मुंख्लं सानाव नुजाफैनो हानाय चिरां डिस्ट्रिक्टनि कोअर्डिनेशन कमिटि आफादनि आफादगिरि आरो बेजों लोगोसे गोख्रों मावथि बिथांमोन आरो जोंनि गेजेराव कोअर्डिनेशन कमिटि सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि फाइनान्स सेक्रेटारि बि रिमेनलां बिथां आरो बेयाव नुजाफैनाय गासै जोंनि एक्स NDFB सोद्रोमा नोंथांमोन आरो बेयाव बयनिख्रुइ मान होजाथाव सिबिजाथाव जोंनि हादोर दावहायाव जिउ बावलांनाय मुंख्लंफोरनि न'खरनि सोद्रोमा नोंथांमोन गासैनोबो आं दिनै बे गोथार दिनाव बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायथि बावहरनाय थाबाय। बेनि अनगायै जों बयबो मिथिगौ
जे मुलुगनाङै 27 तारिख जानुवारि 2020आव मोनसे सुक्ति जानानै थांबाय नाथाय बियो मोजां जादों जायाखै बेखौ गासै रायजो राजा बिजिरगोन बेखौ आं दिनै बुंनांगौनि खोथा गैया थ' बेखौ जोंनि मुंख्लंफोरनि जेनोखि आत्मा बिथांमोनाव आं निमाहा बिनाय थाबाय मोजां जादोंब्ला जाबाय गाज्रि जादोंब्ला निमाहा होदो मानोना जोंनि थांखिसिम जों सफैनो गोबां जुजिनांगौ आरो मेलेमनि दावहा दङ होननानै आं सानो जेखिजाया मानो बर'नि बिखायाव मोनसे जारिमिन बे जारिमिनखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बे जारिमिनानो निस्सय उननि जोलैनि मोनसे थुलुंगानाय मोनसे सल' जानानै थागोन बेखौ आं आसा खालामो जेखिजाया मानो आं गभर्नमेन्टनि जानानै बेखौनो बुंनो सानो जे जिखिनि मार्टियार्स न'खरनि जायनाखि मुंख्लं न'खरनि दिनै दङ गोथाङै दङ बिथांमोननो जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जाखिनि अनसुंथाइ होनो हायो जों बेखौ थाबैनो जाथों होननानै खामानियाव नारसिनबाय थादों गमामायैनो बियो एसे थाबैनो जानानै फैगोन बेखौ आं खावलायनाय थाबाय जगाजग लानानै खामानिखौ मावलायनायनि थाखाय गासै मुंख्लं न'खरनिफोरखौबो आं खावलायनाय थाबाय दिनै आं जोबोद गोजोननाय मोखां नायज्लायज्लाय आरो मुंख्लंफोरखौ मान सनमान होनो मोननाया जोंनि थाखाय जोबोद बाख्नायजाथाव आरो जोबोद जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां जेखिजाया मानो दिनैनि दिना जोबोद मोजां दिन थांनाय बोसोराव जों जोबोद अखाजों जुजिनानै जोङो खुंनांगौ बाध्य जादों देग्लाय जोंनो अबंलावरिया आनान गसाइया जोंनो मोजां बोथोर होदों निस्सय दिनै जोङो मोजाङै मोजां बेखौ खुंफुंलांनो हाथों आरो बेखौ Bujang Cornelius Nazari आरो Fatima बसुमतारी नागारलांबाय नोंसोर हारिनि मानसिया हारसि आलासि मानसिया बे हादरा साइनायनिफ्राय मानसिया हारसि आलासि मानसिया बे हादरा रंजाब्लाबो दसेल' बे हादरा ब्रैथियाव रंजाब्लाबो दसेल' बे हादरा बिथांखौबो आङो केन्डेल सावनानै बिबार बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो बेखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो बिफांनि बिलाइ जालांनाय गोथै हाखर मोननै दङ साखाथियाव सानै मानसिनि गोथै हाखर दङ बे गोथै हाखराव आर'नाइ लांनो थाखाय आङो सानै मानसिखौ सायख'बाय बिथांमोनानो जादों बि अख्रेंसा आरो डि अफ्रि नोंथां डि अफ्रि मुंख्लं न'खरनिफ्राय जाय बिथांमोना दिनै बे हाबाफारियाव नुजाथिफैदों मुंख्लं न'खरनिफ्राय आङो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय जाय बिथांमोना मुंख्लं न'खरनिफ्राय दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हादों बिथांमोनखौबो आङो दिनै बिबार बावनानै जोंनि मुंख्लंफोर बिर जोहोलावफोरनो मान बावनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय Bidinya mansini
bồi sirai dana dira sari daini prai mansia harsi alasi mansia behadora sari daini prai mansia harsi alasi mansia behadora रंजाब्ला दसेल' जोंहा दिनै बे हाबाफारिया जोबखांनाय लोगो लोगोनो बाजाराव जोंहा अपेन सेसन जादों अपेन सेसन लानाय जादों दा बे अपेन सेसनखौबो जोङो स्टार्ट खालामनोसै बेनिखायनो आङो जाय बावलांबाय थानो हासिगोन जोंहा समनि आंखाल जोंनि हांख्रायनानै लाबोजानाय सार बिथांमोननिसिम गोजोननाय थाबाय आरो बेजोंनो लोगोसे आं खावलायदों बिथां सारमोनखौ जोंनि बे मिटिं हलाव दैदेनलांदो आरो जोंनि साफ्रोमबो दावहारु लोगोफोर आरो लोगोसे रायजो राजा नोंथांमोना जायफोरा